हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं बाबुखौ स्कुलाव लाबोनानै नैया महर जिरायना दङ। बाबुआ माने दिनै 12टायावनो सुथि जागोन स्कुला, टिउसनबो गैया, टिउसनबो लाया माने दिनै। बेनिखायनो बाबुखौ नेनानै लांनोसै। दाथ' आरो थांनाय लोगो लोगो फैफिननोनो नांगोन, माथो मावहैनो आरो न'आव थांनानै। ओंखामबो जाबोआखै, दखानाव साहा लोंबाय, ओमफ्राय लोगोफोराबो दङ, माखासेया टाउनाव थांदों। ओमफ्राय जोङो बेयाव सान्दुङाव जिरायदों। स्कुलावबो गारजेनफोरा जिरायग्रा न' बानायना होदों, थेवब्लाबो माने जोङो बेयाव जिरायाखै आरोना, सायहा जिरायाखै, गोजाङो होननानै। ओमफ्राय बेनिखायनो जोङो सान्दुङाव जिरायफैदों। नै बेयावहाय बरिया सान्दुं नांदोंना। ओमफ्राय दङ जों बेयाव नै साथाम दङ, मालाय बिसोरो गावबा गाव मबाइल नायबाय थादों। ओमफ्राय नैया थाव दिपुनिफ्राय केलेन्डार मोनसे बिनानै लाबाय। जों सानफ्रोमबो बेयाव थाव सोबाय थायोना, बेनिखायनो केलेन्डार होदों इयाव थाव दिपुआव। जोंबो बिनानै लाहैबाय गांसे गांसे। ओमफ्राय आरो देग्लाय गोदान बोसोराव माने केलेन्डारखौनो मोनाखैमोन, केलेन्डारानो गैया माने गांसेबो गोदान बोसोरनि। दिनैसो लाबाय थाव दिपुनिफ्राय बिनानै। बिदिनो दा नेबाय थानोसै 12टासिम, लोगोफोरजों रायलायनि, बिदिनो नेनि। काट पेन्सिल गैयामोन होनबा? मोजां नङा? मुजाया इयावबो दङ नै, मुजायासो आं बेयाव सुनाय लोगो लोगो लांना होसिगोन सान्दुङाव। सुलबुल सुलबुला बारा गोथाव जायालै, सुलबुला बारा गोथाव जाया होनदों। जि सुनो लाबोदों आङो फुख्रियाव, नैया बे फुख्रियावनो सुगोन आङो जिखौ। फुङावथ' दिनै समखौनो मोनासै, बाबुनि स्कुलाबो 12टायावनो सुथि जाबाय नालाय, नेनानैबो लाबोखाबाय लोगोफोरजों बेयावनो। ओमफ्राय फैनानैबो आरो न'नि खामानिफोरखौ मावनानैनो दाथ' 3टायानो जाबाय। 3टाबाबो सुनानै दोननोसै, दिनैनि जिखौ दिनैनो सुनांगोन। ओमफ्राय गाबोन सुगोन होननानै दोनबाथ' आरो गाबोन बुरजा जाना थागोन ना, बेनिखायनो दिनैनो सुनोसै। ओमफ्राय बाबुनि स्कुलनि मुजाबो दङ, जरानि मानि अंखारना थाबाय, बेखौबो सुनानै। बे फुख्रिया माने दुब्लि गेजेरावसो दङ, दुब्लियाव माने गुबुनफोरनि दान्दा दङ, बेयावनो बाबुनि एसे रोजा रोजा जिफोरखौ दसे लामनानै होसिगोन। सान्दुंबो गोसा नालाय रानगोन एसे। दा बे फुख्रियावनो जिखौ सुनि, दा मोनायाव एसे राननानै थागोन, ओमफ्राय गाबोन फुङाव रानगोन। Legatuna mo tanong tara.
बाबुनि मुजा जरानै आरो नै स्कुलनि गस्लाखौ इसानि दान्दायाव लामना हैनि बेयावथ' आं दुगैनोनो हाया जि खर' सायो दै गुदुंसो नांगौ आंनोबो दै गुसुखौनो दुगैनो हाया जिखौ सुखांबाय दा बेखिनिखौ न'आव लामहैनोसै बाबुनि मुजा सलाखौ दायो लांफैसिगोन एसे मोनाबाथाय नै बाबुआ नै मा लाबोदो मा लाबोदो केक बेसांनि बियो थाइबा आरो इयावलाय मा दोङो आंनि मा बुस्थु बियो नैया सना मानसिया आं जायाबानो जाया माने बियो आं जाखानांगोन आरो माखौ जानांगौ आङो माबे मोनसेखौ नै मालाय बेसराव दै होदों बेसरा गिदिर जाबाथाय बोथिसे हर आंनोबो आं बिना जाग्रासोना आं बिना जाग्रासोरा फोनोबो रोङा ने सासे फिसा गोनां फिसा बानानै बेरायबाय थादों बेरायदों आंहा रानाखै रानबावनो नांगोनसो सलाया रानबाय एसे दा 8:10 लामना दोनबा एसे रानना थागोन उचान नैया आंखौसो नायदो ओइ नैबेयाव नाय मा होन दै होदों ने बेसराव दै होदों थाव जानांगौ आयंनो बोथिसे हरगोन ने मोनानि ओंखाम जाखांबाय जाखांना दसे टिभि नायदों ओमफ्राय नै खामानिबो एसे दङ खामानिखौबो मावगोन आङो दसे आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट बाय